मजाबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि जों जयैनो चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनार बिनि गेजेरजों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारनो गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। बे मेम'रेन्डामानो जादों बे मजाबारि गामियाव जायफ्रा इलिगेल भाबै एनक्ल'ज खालामनानै दं बे एनक्ल'ज खालामनाय मानसिफोरखौ होखारनांगौ। मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव गोलैयो आरो बियो 1947नि 5 डिसेम्बराव दानाय। दा गतिके बे समनिफ्राय खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया बे गामियाव थानो मोना। खिन्थु दुर्भाग्य जाबाय जे दिनै बे गामियाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हाबनानै बेयाव दङ। ओमफ्राय बे जायगानि मानसिफ्रा दिनै गुबुन जायगायाव ओंखारलांनानै दिनै दस्रा जायगायावसो थाहैनो गोनां जाबाय। दा बिसोरो न' बां गैया, अखुरि जानानै थानांबाय। गावनि न'आवनो दिनै गावनि जायगायावनो दिनै बिसोरो माने अखुरि जानानै दिनै गावनि गामि गावनि जोनोमफुरि बे एरिया गामिखौ गारनानै दिनै गुबुन जायगायाव थानो गोनां जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु बे मजाबारि गामिनि बर' रायजोफ्रा दासिमबो माने जायनाखि हानि खाजोना बे खाजोनाखौ बिसोर होबाय थायो, बोसोरै बोसोर होबाय थायो। जिथु बेल्ट ब्लकनि हा बेखायनो बे हाया मालायनो ट्रेन्सफार जाया। दा हाया मालायनि आखायाव दङ, मालाया मावनानै जायो, माने खाजोनाखौ बर'फ्रा होयो आरो बेनिफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा जानो हाया। दा जों बिनि थाखायनो बे हाखौ उद्धार खालामनो थाखाय बे बेल्ट माने हायाव गुबुन हारि हाबनानै थानायखौ होखारनो थाखाय जों जावले जावले जोङो मेम'रेन्डाम होदों। चिरां जिल्ला डिसिनोबो मेम'रेन्डाम होदों। चिरां जिल्लानि डिसिआ 2018आव मोनसे बिसार खालामदों आरो बे बिसार खालामनाय समाव एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआनो रोखा रोखा लिरनो हादों बे हाया बर'फोरनि आरो बे बर'फोरनि हायाव इलिगेल भाबै एनक्ल'ज जादों। जितु हानि साबजेक्टआ बिटिसिनिसो, बेनिखायनो बिटिसि अथ'रिटिया बेखौ डिसप'ज खालामनांगौ होननानै बिटिसिआव लिरनो हरदों। दुर्भाग्य दिनैसिम बे हाखौ माने उद्धार खालामनो थाखाय बिटिसि अथ'रिटिया जेबो मावाखै। जोङो मानगोनां फेरेंगा बसुमतारीखौ जावले जावले बुंहरदोंमोन। फेरेंगाया जोंनो खोथा होदोंमोन जे बे हानिफ्राय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ बाहेरायाव लांनानै शिफ्ट खालामना दोनहैगोन होननानै खोथा होदोंमोन। खिन्थु दिनैसिमबो होखाराखै, दिनैसिमबो बाहेरायाव दोनहैयाखै। आरो रिसेन्टलि फेरेंगाया बुंबावबायसो जे फुङाव बर'आव थानाय समाव जों खुनु मानसिखौनो जोङो होखारनाय जानाय नङा बे बाथ्राखौ बुंबाय। दा गतिके रोखा जाबाय जे फेरेंगाया मोनहा जे खुनु माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारा आरो ट्राइबेलनि हाखौ उदां खालामना होआ, बे रोखा जाबाय। दा बिथांनि बे बुंनायजों बेबो रोखा जाबाय जे फेरेंगाया 6 सिडुल एरियानि आयेनखौ मानिया आरो बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ बियो मानिया। दा बे जुदि मानिनायब्ला रावखौबो होखारा होननाय बे बाथ्राखौ बुंनो हायामोन। मानोना बिसोरखौ रायजो राजा सायख'नानै बिटिसिआव जहोदों बे बिटिसिनि आयेनफोरखौनो मावनो थाखाय, 6 सिडुलनि आयेनखौ मावनो थाखाय आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ मावनो थाखाय बिसोरखौ माने सेयाराव फज'दों। दा खिन्थु बिसोर सेयाराव जनाय उनावबो जुदि बे माने 6 सिडुलनि आयेनखौ मानिया होनना बुंब्ला, बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ मानिया होनना बुंब्ला, रावखौबो होखारा होनना बुंब्ला बेखौ अननाय जाबाय, बे आयेनखौ सिफायनाय जाबाय। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जों मुगैयो आरो बिथांमोनखौ जोङो बोराबनाय जोङो फोरमायो। दा दिनै साननैसो सिगां आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों जे माने बिटिसि एरियायावबो जिबां एनक्ल'जमेन्ट जादों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरखौ होखारनाय जागोन होनना बुंदों। दा बे हिसाबै जों मोनसे आसा खालामदों। दा इतिमध्य मैयाबो बुंदों चिफ मिनिस्टारा जे मजाबारि माने गामिखौ मख'दों जे मजाबारि गामियाव एनक्ल'जमेन्ट जादों। बे मजाबारि गामियाव एनक्ल'ज जानाय जिबां एनक्ल'जार दं होखारगोन होनना बुंदों। दा बे हिसाबै जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बियो आरो जों बेखौनो लानानै जों दिनै आरोबाव चिफ मिनिस्टारखौ गोसोखांहोनानै जों मेम'रेन्डाम होनाय जाबाय आरो होखारथारनांगोन जेरैखि जाया। दा बे दा दुखुआ बेनोल' जे दिनै आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माने जायफ्रा गभर्नमेन्ट हाफोरखौ सेनानै लानानै दङ बिसोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होखारगासिनो दङ। खिन्थु दिनै जोंनियाव बिटिसिआव जोंहा जोंनि आयेन थासेयावबो इलिगेल एनक्ल'जारखौ होखारनो हायाखै। बे दुखुनांथाव, जोबोर गाज्रि मोनथाव आरोखि। दा जों दुखु मोनो। फेरेंगा बसुमतारीखौथ' जों मा बुंबावनो। दा बिथाङा दिनै माने
गावसिनि समाव फुङाव बर' दैदेननाय समाव खुनु मानसिखौनो होखारा होनना बुंबाय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारा होनना बुंबाय वेरेस बर' फिसाखौ होखारगासिनो दं बेथ' जोबोद जिंगा खालामथाव दा जों नुगासिनो दं जे फेरेंगा माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानाय समाव लेन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि इएम जानाय समाव बेसेबांबा बुरजा बे हाखौ दिनै बिथाङा होगासिनो दं सिडली सार्कोलनि आन्दारावनो नन ट्राइबेल मानसिनो बे गभर्नमेन्ट खाथायाव 56 फेमिलिसनो हा होदों आरो गुबुन गुबुन गोबां माबा दंबायो सार्कोल दंबायो बे सार्कोलखौ बेसेबां होखो बिनि बिराद हिसाब गैया आरो जों मोनदों ओरै उदालगुरि माने डिस्ट्रिक्टआवबो गोबां बेबायदिनो माने नन ट्राइबेल मानसिनो गभर्नमेन्ट हायाव हा होनाय जों नुगासिनो दं दा 6 सिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बे स्पष्टथार दा गभर्नमेन्ट हायाव बोरै नन ट्राइबेल मानसिया हा मोननांगौ दा बेफोर 6 सिडुलनि आयेनखौ भंग खालामनाय जादों दा बे रोखोम आयेन भंग खालाम बिथांमोना हा होयै होयै दिनै बुंगासिनो दं दुगा माने बुंगासिनो दं जे जोङो हानि फाट्टा होगासिनो दं हा होगासिनो दं गुबुनफोरनोबो ओरै होनलायनानै बिराद दुगा खालामगासिनो दं जायफ्रा माने 6 सिडुलनि आयेननि बेरेखा दा बिनि बादैबो दिनै फेरेंगाया दिनै माने आयेनखौ माने रैखा खालामनानै जे आयेनखौ सोमनानै इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनो नागारै दिनै जोंनि बर' फिसाफोर जायफ्रा हाग्रा ओनसोलाव थानानै दं जायफ्रा माने ट्राइबेल राइट्स एक्ट जायनाखि FRA 18 माने 1986 बे आयेन बादि जायफ्रा थानो मोनो दिनै बिसोरखौ गोबां जायगायाव होखारनाय खालामबाय बिथाङा गोबां जायगायाव न' बां सावदों गोबां जायगायाव आलाय सिलाय खालामदों गावनि फिसाफोरखौ दिनै गावखौ खालामदों मोदै रथ' दिनै न' बां गैया मा गैया जादों आरो बिनि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो दिनै जायगा जायगा मानसिफोरखौ थानाय जाबाय बुथारनाय जाबाय अना खानानै दा दिनै एथ' जायगायाव आलाय सिलाय खालामबाय बर' फिसाफोरखौ दा दिनै बेफोर मुगैथाव बाथ्रा दा जों ओंखायनो बुंदों दिनै फेरेंगा माने इएमखौ बिथाङा सासे ओरैबायदि हिंसाफोरिया दा दिनै बिनि माने बुंनायफ्रा गासिबो रावफ्रा बर' जाथिनि बिखायाव खामथावथाव आरो बर' जाथिनि बेरेखा हिंसानि बाथ्रा बुंबाय थायो दा बर' फिसाफोर सोरबा हाग्रा ओनसोलाव साहा माने बागान मावना जादों सोरबा थारुन बागान मावना जादों दा बेफोरखौ बियो नोजोर होयै बुंबाय थायो उमुगनि बिहावनि हा बेखौ जों उदथेक खालामगोन जोङो माने साहा बागाननि मुरा मोनसे जों दोना ओरै होनो आरोखि दा खिन्थु होखारनो हाया ओरैनो बुंलाबाय थानाय बे ओरैबायदि हिंसाफोरिया बुंबाय थानाय बे बाथ्रा दिनै बिनि खुगानिफ्राय ओंखारबाय थायो नुजाबाय थायो दा ओंखायनो दिनै फेरेंगाव बुङो नोंनि बे हिंसा खालामनानै बे खामानि मावबाय थानाय आरो गावनि बर' फिसाखौ होखारबाय थानाय मोदै रथ' सोगाबबाय थानाय बे दिना फैगासिनो दं फेरेंगानि दिना दा दिनै जों मिथिदों फेरेंगाया दिनै गावहानो माने फैगौ बिटिसिनि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो थाखाय समस्यानो गैया बेहा दा दिनै जों मिथिदों जे माने 13 चिरां दुवार बेयाव रायजो राजाफ्रा बेखौ होखारनो नागिरबाय बे जायगायाव बियो टिकेट होनो नागिरासै इउपिपिएलआबो टिकेट होनो नागिरासै बेखौ दिनै अबेबा माबायावसो मा होनो बावखुंग्रि समस्तियाव दिनै बेखौ माने थिनहरनो नागिरबाय दा बावखुंग्रियावबो होनो नागिरा आरो ओरै पर्बतझाराव थांनो नागिरदों दिनै पर्बतझार रायजोफोरा सैया बेखौ आरो चिरांनि सिमावबो होनो नागिरदों निसिमावबो सैया दा गावनो निजे दिनै जायगा गैया जाबाय मानो बिदि जाखो बेलाय माने बे जानाय खारना जाहैबाय रायजो राजाफोरनि अननाय मावदों रायजो राजाफोर बेखौ गाज्रि मोनदों इभेन इउपिपिएल मानसियाबो बेखौ सुखुवाखै बे दिनै रोखा रोखा जाबाय दिनै बियो जे दिनै जायगा मोना जादों जायगा गैया जादों बिहा बे जायगा गैयै जानाय खारनानो बे गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जे न' बां सावनानै होखारहोदों आलाय सिलाय खालामदों बे आलाय सिलाय खालामनायनि बेनो बे माने मोनसे अभिशाप नांदों गोरिब गुन्द्राखौ जेब्लानोखि अननाय खालामो गोरिब गुन्द्रानि सायाव जेब्लानोखि अयथासार खालामो बे फाबा नाङो बेखौ सोरबा गोरिब गुन्द्रा सावहोनाङा जोंबो सावहोनाङा अट'मेटिक नांखायो आरो जेब्ला अननाय खामानि मावो माने अयथासार खामानि मावो गाज्रि खामानि मावो अब्ला स्वयं माने खालजुरा गावनो स्वयं बेजों गोबायो दिनै फेरेंगाया जेखि जेरावखि थाङा माने बेजों खालजुरा अलरेडि गोबाखाबाय दा बेखौ माने फोजोबनो थाखाय दिनै खालजुरा अरायबो बेखौ दैदेननो हायो बेखायनो बे जिखि मावा बे भुलखौनो मावफ्राङो जिखि खोथा बुङा बे गाज्रिखौनो खोथा बुङो दा बिनि समा फैबाय खालजुरा बेखौ फोजोबनो नागिरबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेखौ नेनानै दङ फेरेंगा जेब्ला गाबगोन फेरेंगा जेब्ला इलेक्सनाव जेबो थिखोबनाय नङा बे जेनगोन अब्ला बै दुखु गोनां रायजो राजाफ्रा दुखुथिया रायजोफ्रा मिनिगोन रंजागोन मोसागोन बे समखौ नेगासिनो दं फेरेंगा बे समखौ गोसोखां फेरेंगा नोंनि अबस्था मा जागोन दा बेखायनो दिनै जावले जावले जों आरोबाव रिकुवेस्ट खालामबावो दाबो सम दं इसिबां माने ट्राइबेल बेल्ट बेल्टआव इलिगेल भाबै हाबनानै दं बेखौ होखारनांगौ बिटिसिआ दाबो दायथ' लानांगौ दा जिथु माने
जोङो आयेननि बाथ्राखौसो बुंनाय जादों। खुनु आयेन बेरेखा जों बाथ्रा बुङाखै आरो जों बाथ्रा बुंनाया खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै। खुनु जाथिनि एगेन्सै जों नङा। जों बयबो जाथिया बयबो रंजा खुसि था। खिन्थु जायफ्रा इलिगेल खामानि मावदों आयेन सिफायनानै जोंनि हा हुखौ सेना लादों बेखौ होखारनांगौ। जों बेखौ दाबि खालामनासो जों दिनै खामानि मावबाय थादों। गोजोन्थों रायजो।